लोगोफोर नोंथांमोन जोङो दुनियादारिनि बाथ्रा फंनैसो सावरायनो फैलायबाय। डनाल्ड ट्राम्पआ मैया माने थांनाय आमेरिकानि मैया आरो इन्डियानि थाखायथ' गुबुन जागोन साना। स' मैया आमेरिकान कंग्रेसखौ एड्रेसिं खालामनायाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा मा बाथ्रा बुंलांदों बै बाथ्राफोरा जोबोर आसरित गोमोथाव आरो साननो गोनां। आरो बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ मिथियो, डनाल्ड ट्राम्पआ थारैनो ओरैबायदि सासे मानसि, बे कमप्लिटलि बेपारि पार्सन, माने बिजनेस पार्सन बायदिसो नांदों आरो हादरगिरि बिदि नाङाखै बेखौ, माने बिजनेस पार्सन बायदि नांदों। आरो बियो ओरैबायदि गावनि इग'खौ देखायदों, दिन्थिदों, माने बुहुमनि बाखि हादरफ्रा सब सेकेन्ड वार्ल्ड थार्ड वार्ल्ड माने सबखौबो जोखारजोबनानै गावल' राजा, माने सासे राजाया जाबायदि बेबहार खालामोना थिग बेबादि बेबहारखौ खालामनायखौ नुनो मोन्दों। जाबायदि नोंथांमोना इउक्रेन आरो रासियानि दावहायाव जेब्ला भल'दिमिर जेलेन्सकि बिथाङा आमेरिकानि बाथ्राखौ लायालासिनो इउरपनि मदद लानो थाखाय लन्दनाव डाइरेक्ट थांदोंमोन ना, लन्दन सामिट, बैहाय थांनानै इउरपियान हादरफोरनि, इउरपियान इउनियननि जि मिटिं जादोंमोन ना, बे इउरपियान इउनियन मिटिङाव इउरपियान हादरफोरनि 27टा हादरफोरनि माबा मोनसे मदद मोनगोन सानदोंमोन। नाथाय बे मददा लास्टआव थांनानै फैमाल जाबाय। मानोना नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, बुहुमनि जेसेबां हादरफोर दोङो बिनि मादाव इउरपनि हादरफोरा गासैबो आमेरिकानि आखाइ मुथियाव। लोगोफोर, जाय आमेरिकाया रांखावरि होनानै, धन सम्पति होनानै, बायदिसिना मदद खालामनानै, टेक्न'लजि होनानै, नेटवर्किं होनानै, गासैबो रोखोमनि टेक्न'लजि सफ्टवेयारनिफ्राय हमनानै गासैखौबो होनबा भुल जानाय नङा, बै माखासेया आमेरिकानिफ्राय फैयो। आरो बै आमेरिकाखौ बिसोरो नेवसिनानै इउक्रेनखौ मदद खालामनो जि दुगा आबादि ओंखारबोदोंमोन ना, नाथाय बे मोगथां जायाखिसै। खारन जेब्ला इउक्रेननो आमेरिकाया गासैबो रोखोमनि मददखौ बन्द खालामनो फोसावो, मैया दाखालिल'सो, लोगो लोगो इउरपियान कान्ट्रिसफोरा गिबियावथ' दुगा दिन्थिदोंमोन जे इउरपआव 50 कौटिनि बांसिन मानसि दं, 50 कौटिया आमेरिकानि 30 क्र'र, डेट मिन्स 34 क्र'र मानसिखौ मानो गिनांगौ, रासियानि 14 कौटि मानसिखौ मानो गिनांगौ। स' 50 कौटि मानसिया जुदि 34 क्र'र मानसिनि सायाव मददखौ लाबाय थायोबा मा जानो। नाथाय जोबनायाव नुबाय मा, जे आमेरिकानि मददनि अनगा इउरपियान हादरफोरा जेबो माने भेलु गैया बादि। बेनिखायनो डनाल्ड ट्राम्प बिथाङा बिसोरखौ जेबो गिनाय दिन्थियाखै आरो डाइरेक्ट बिसोरखौ वार्निं होदों, बेबादि खालामोबा खैफोद जानो हागौ। आरो जोबनायाव ओरैबायदि मोनसे थासारि फैबाय, भल'दिमिर जेलेन्सकि बिथाङा डनाल्ड ट्राम्पनो मोनसे लाइजाम लिरनानै हरदों आरो गोबां बिथिङै बाख्नायदों। आरो बिसोरो नेग'सिएसन टेबोलाव फैनो थाखाय, डेट मिन्स पिसनि जि पिस नेग'सिएसन, जे इउक्रेनाव जि गोरोबथा जागोन, गोजोन गोरोबथा जागोन, बे गोजोन गोरोबथानि थाखाय जिबायदि सर्तखौ दान्थे बिदान्थे खालामनांगौ, बे टेबोलाव जिरायनो थाखाय रेडि, माने थियारि होनना बुंदों। थांनाय समाव व्हाइट हाउसनि अभाल अफिसाव जि जाथाय जानानै थांबाय, बेयो जोबोद दुखुनांथाव। बेबायदि माखासे बाथ्रा लिरहरदों आरो बिनि ओंथिया जाहैबाय मा, भल'दिमिर जेलेन्सकि बिथाङा इउरपनि हादरफोरनि मददखौथ' मोनखालिया। स' इउरपनि हादरफोरा बेखौ बुजायबाय जे बेबायदि खालामनाया नोंथांनि थाखाय गोरोन्थि जागोन, नोंसोरनि हादरनि मानसिनि थाखाय खहा गोनां जागोन। बेनिखायनो मा खालामबाय, बेयो जोबनायाव सारेन्डार खालामनो बाध्य जाबाय। आरो जोबोर थाबैनो बेवहाय मोनसे गोजोनखौ नुनो हागौ। आरो बे दावहाया जोबनो थांगासिनो दङ। आरो फिउचाराव भल'दिमिर जेलेन्सकिया मा, बेनिदि हादरगिरि जानानै थागोन, बे बाथ्राया माने फिक्स नङा। आरो फिउचाराव थारैनो बियो आउट खालामनाय जाखागोन, बे बाथ्राया रोखा। जेब्ला बेवहाय मिनारेल डिल्सआ जागोन, जाय मिनारेल डिल्सनि बदलै इउक्रेननो रैखाथि होनायनि मोनसे खोथा होदोंमोन डनाल्ड ट्राम्प बिथाङा, आरो बे मोगथां जानो हागौ। इउरपियान हादरफोरा आमेरिकानि अनगायै मदद खालामनो हाखाया इउक्रेनखौ। स' नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, आमेरिकाया ओरैनो सुपार पावार नङा। नोंथांमोना मिथिगौ, गुगोल, फेसबुक, इउटिउब, जेसेबां रोखोमनि सफ्टवेयर दोङो, जेसेबां माने हाइटेक सफ्टवेयर दोङो, नेटवर्किं सिस्टेम, GPS सिस्टेम, जेसेबां जि नोंथांमोना लाया मानो, टेक्न'लजि, हाथियारनि टेक्न'लजि, एर'प्लेन टेक्न'लजि, गासैबो रोखोमनि टेक्न'लजिखौ नोंथांमोना नाय। आरो जेसेबां टाइपनि हाथियार दोङो, बै हाथियारा मेक्सिमाम इउरपनियानो जा, आफ्रिकानियानो जा, एसियानि माखासे हादरनियानो जा, गासैबो चाइना आरो रासियानि बादै गासैबो हादरानो आमेरिकानिफ्रायनो हाथियारफोरखौ लायो। स' दुनियाव गासैबो हाथियारा बिसोरनि, दुनियाव गासैबो नेटवर्किं सिस्टेमा बिसोरनि, दुनियाव गासैबो इन्टारनेटआ बिसोरनि, दुनियाव गासैबो रोखोमनि टेक्न'लजि, साइन्स एन्ड टेक्न'लजिया जाबाय आमेरिकानि। स' बै हादरखौ नोंथाङा माबोरै दम होनो हायो, जाय इउक्रेना बे गोरोन्थि खालामदोंमोन, जाय इउरपआ आमेरिकानि मददाव दिनै बेबायदि अबस्थायाव थांनानै दङ, बै इउरपआ हरखाब आमेरिकाखौ नेवसिनानै सोलिनाया गोब्राब। बबेखानि
आमेरिकाया बिसोरखौ ब्लेकमेल खालामनानै बेबायदि मुर्ख बानायनानै दोन्दोंमोन जों ओरैबायदि मोनसे हादराव दङ जों बुंनो थाङोबा जोंनि भारतआ आमेरिकायादि रावनिबो लोगो नङा आमेरिकायादि बेलेगखौ गादबनानै दोनो आमेरिकायादि ब्लेकमेल खालामनानै नोंसोरखौ जों सिकिउरिटि होगोन नोंसोर जेबो टेनसन लानाङा नोंसोर एटम बम बानायना हाथियार बानायना फाइटार एयारक्राफ्ट बानायना बेबायदि इउर'पियान हादरफोरखौ माने खालामनानै दोनजोबदोंमोन आरो बैसोरनि गासैबो हाथियारफोरा मा आमेरिकानि स' बेबायदि सिकिउरिटि होगोन टेनसन लानाङा होननानै इउर'पनि हादरफोरखौ मा ब्लेकमेल खालाम दोन्दोंमोन आरो फैसाजों थगायनानै मदद खालामफ्ला नाथाय डनाल्ड ट्राम्पआ ओरैबायदि सासे सुबुं बेफोरखौ माने बाबाय आरो बेफोर माने इउसलेस बै हादरफोरखौ जों मदद खालामगासिनो थादों नाथाय बै हादरफोरा जोंनि थाखाय मा खालामदों बिनिया बेबायदि आरो साननाया माने महामुर्खनि साननाय होननांसिगोन आरो ना महामुर्खनि साननाय बबेखानि मुर्ख नङा बिथाङा बहुत सालाक डनाल्ड ट्राम्प बिथाङा नाथाय बियो गावनि हादरखौ बांद्राय सानाखै आरो फिउचारखौ बांद्राय सानाखै माने बुहुमनि बस USA बे बाथ्राखौ माने बियो बांद्राय सानाखै आरो बियो मा बिजनेस टाइपै सानबाय थादों आरो जे बिसोरखौ जुदि जों एसेबां मदद खालामदोंबा जोंखौबो बिसोर मदद खालामनांगोन बेबायदि टाइपनि एसे साज्राङै साननायखौ जों बुंनो हायो आरो बिथांखौ स' बेबायदि जोबनायाव बे दावहाया जोबसिगोन आरो भल'दिमिर जेलेनस्किया जोबोर थाबैनो आमेरिकाजों मिनारेल्स डिल खालामनो थांगासिनो दं बेबायदि जों आइडिया खालामनो हायो लोगोफोर नोंथांमोननि बादिब्ला मा Important letter from President Zelensky of Ukraine. The letter reads, Ukraine is ready to come to the negotiating table as soon as possible to bring lasting peace closer. Nobody wants peace more than the Ukrainians, he said. My team and I stand ready to work under President Trump's strong leadership to get a peace that lasts. We do really value how much America has done to help Ukraine maintain its sovereignty and independence. Regarding the agreement on minerals and security, Ukraine is ready to sign it at any time that is convenient for you. I appreciate that he sent this letter, just got it a little while ago. Simultaneously, we've had serious discussions with Russia and have received strong signals that they are ready for peace. Wouldn't that be beautiful? Wouldn't that be beautiful? आरोबाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा तारिफा मा बुस्थु बेखौ नोंथांनो बुजायनो गोनांथि गैया स' भारतनि सायावबो बियो तारिफ लागायगोन आरो एप्रिलनि 2 तारिखनिफ्राय बेयो लागु जागोन तारिफा मा बुस्थु बेखौ बिजनेस बा जायफोरा इक'नमिक्स आरो जायफोरा कमार्सआव फरायो नोंथाङा थारैनो मिथिगोन स' भारतनि सायावबो तारिफ बुहुमनि जेसेबां हादर दं गासैनिबो सायाव तारिफ लागायनो थांगासिनो दङ स' आमेरिकाया जेनेरेलि रावनिबो सायाव बेबायदि तारिफ लागायामोन नाथाय हरखाब जाय हादरा बुहुमनिनो सुपार पावार बै हादरा जुदि बेबायदि तारिफ जुदि लागायोबा आमेरिकाया बुहुमनि बस जानानै थानाय नङा बे बाथ्राखौ नाथाय बियो साननो हायाखै आरो डनाल्ड ट्राम्प बिथाङा खारन तारिफ लागायनाय लोगो लोगो मा जागोन इउर'पियान हादरफोरनि सायावबो जुदि तारिफ लागायबा बै इउर'पियान हादरफोरा सोरनि फारसे फैगोन चीन हादरजोंथ' बिसोर मोजां नङा अब्ला बिसोर मा जागोन जोंनि भारत फारसे फैगोन भारतनि सायाव तारिफ लागायबाबो बियो जेबो बांद्राय खामानि होनाय नङा बायदि आं नाङो खारन जोंनि भारतआ बेहाय लाबसो जागोन खारन जोंलाय आमेरिकायावलाय बेसेबां मुवा एक्सपर्ट खालामो नङा होमबा जोंथ' बांसिन इम्पर्टसो खालामो स' एक्सपर्टथ' खालामा बेनिखायनो जोंनि बबे मुवानि सायाव तारिफ लागायगोन स' बांद्राय जोंनिया खहा जानांगौ बायदि आं मोना आरो ओरैनोबो जोंनि भारतआ जोबोर गिदिर मार्केट स' एसेबां गिदिर मार्केट इन्डिया जोंनियाव मा जागोन मार्केट भेलुआ बहुत हाई नालाय जोंनियाव मा जागोन तारिफ लगायनाया जेबो खामानि फैनाय नङा बेबायदि नङा आरो इउर'पियान हादरफोरा आफ्रिकानि हादरफोरा बैबादि तारिफ लागायनायनि थाखाय मा जागोन इन्डियानि फारसे मोखां जागोन खारन इन्डिया जाबाय बहुत गिदिर मोनसे पपुलेसन थानाय हादर बेवहाय खामानिनि आंखाल गैया बेवहाय प्रडाक्शननि थाखाय प्रडाक्शन पावारनि थाखाय जेसेबां मेन पावार नांगौ गासैबो दङ आरो एसेबां फिसाबोथ' नङा जोंनि हादरा बेनिखायनो भारतआ बेवहाय लस जानाङा बायदि आं मोनो नोंथांमोना मा सानो एफा एनै लस जानांगोन नाथाय बांद्राय जानाङा बेखौ कन्ट्रल खालामनो हागोन मेनेज खालामनो हागोन आं बेबादि सानो स' बेबादि तारिफ वार लागायनो थांगासिनो दं Against us for decades, and now it's our turn to start using them against those other countries. On average, the European Union, China, Brazil, India, Mexico, and Canada, have you heard of them? And countless other nations charge us tremendously higher tariffs than we charge them. It's very unfair. India charges us auto tariffs higher than 100%. China's average tariff on our products is twice what we charge them. And South Korea's average tariff is 4 times higher. Think of that, 4 times higher.
and we give so much help militarily and in so many other ways to South Korea, but that's what happens. This is happening by friend and foe. This system is not fair to the United States and never was, and so on April 2nd, I wanted to make it April 1st, but I didn't want to be accused of April Fool's Day. That's not, just one day was cost us a lot of money, but we're going to do it in April. I'm a very superstitious person. April 2nd, reciprocal tariffs kick in, and whatever they tariff us, other countries, we will tariff them. That's reciprocal, back and forth. Whatever they tax us. आरोबाव मोनसे आसरित बाथ्रा जाहैबाय डनाल्ड ट्राम्प बिथाङा मोनसे डाइरेक्ट मोनसे बाथ्रा बुंदों बे जाहैबाय मा जे ग्रीनलैंड नामनि जि हादर स' गोबां सानदों ग्रीनलैंड माने मा गोथां हा नाथाय ग्रीनलैंडआ आसलते बुंनो थाङोबा बरफजों बुंफबनाय जाबायदि आइसलैंड खोनाबा सानो मानसिफोरा बहुत बरफ दं नामा नाथाय आइसलैंडआव ग्रीनलैंडनि सेबां बरफ गैया बेहाय मा सोमखोर गोथां बिफां लाइफांबो बहुत दङ स' नामदो मिलाया आरो स' बै ग्रीनलैंडखौ सोर सालायो डेनमार्कआ सालायो इउरपनि मोनसे हादर डेनमार्कनि सिङाव ग्रीनलैंडआ जेनेरेलि नाथाय बे ग्रीनलैंडखौ डेनमार्कनिफ्राय मोनसे नङा गुबुन मोनसे राहाजों लानो थांगासिनो दङ बेखौ डनाल्ड ट्राम्पआ रोखा बुंनानै होबाय स' ग्रीनलैंडखौ जुदि गुरै बुंनायाव जुदि फैया अब्ला बोलो बाहायनानैबाबो बेखौ सेनानै लागोन बे जाबाय बिनि टारगेट स' मा होनगोन बेखौ ना मा होनगोन बेखौ स' गुबुन हादरखौ सेग्रा जाय रासियाखौ इउक्रेनखौ सेना लानायनि थाखाय गोबां बदनाम खालामदोंमोन नाथाय बे आमेरिकायानो इउरपनि हादरनि मोनसे हा थुख्राखौ सेनो थांगासिनो दङ आरो पानामा जि केनेल पानामा जि दंग बे पानामा दंगखौ आमेरिकायानो बानायना होदोंमोन आमेरिकायानो बानायना होदोंमोन गावसोरनि थाखाय बानायदोंमोन नाथाय बेखौ गुबुना बाहायनो हायो स' बेबायदि बानायना होदोंमोन मोनसे समाव मोनसे गोरोबथा दं बेवहाय पानामायाव नाथाय बे पानामायाव चीन हादरनि डमिनेन्सआ लासै लासै बांलांगासिनो थादों जायनि जाहोनाव मा बुंबाय बियो पानामाखौ फिन आमेरिकाया लाफिनसिगोन जाय पानामाखौ जोंनि मानसिनि थाखाय बानायदोंमोन नाथाय बेखौ गुबुननोबो बाहायनो होदोंमोन आमेरिकाया नाथाय बेयो जुदि चीननि दखलाव थाङोबा बे जोंनि थाखाय गनायथाव नङा बेनिखायनो पानामा दंगखौ फिन लाफिनसिगोन आमेरिकाया स' डनाल्ड ट्राम्पआ बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा फोसावदों नाथाय सबसे गिलु बालु बाथ्रानि मादाव बेनोमोन जे तारिफ ग्रीनलैंडखौ लाफिनसिगोन डेनमार्कनिफ्राय सेना लाफिनसिगोन आरो लोगोसे मा पानामा जि दंग नोंथांमोना जायखौ ससियेल साइन्सआव फरायनो मोनो ना बे पानामा दंगखौ फिन लाफिनसिगोन स' डनाल्ड ट्राम्पनि जि मेन्टेलिटि बे माने अद्भुत बुंनो थाङोबा बियो सासे पलिटिकेल पार्सन नङा बायदिसो नुदों माने एसे राफ माने साना हवा लं रानाव मा जागोन बेखौ सानालासिनो माने खामानि मावगासिनो थादों स' फिउचाराव आमेरिकाया नोंगो पावारफुल नाथाय दानि समाव बहुत हादरानो टेक्न'लजिकेलि एडभान्स जालांगासिनो थादों स' बेबायदि जायोबा बै जायफोर हादरफोरा बेबायदि माने डिप्राइभ खालामजागोन इउरपियान कान्ट्रिसखौनो बुं आफ्रिकान कान्ट्रिसखौनो बुं आफ्रिकाखौथ' बाद दोन दुर्बल बिनि बादै बे एसियाव थानाय जेसेबां पावारफुल कान्ट्रिसफोर दं साउथ करियाखौ लानानै बै हादरफ्रा लासै लासै मा जागोन आमेरिकानिफ्राय शिफ्ट जानो स्टार्ट जागोन अब्ला मा जागोन आल्टिमेटलि आमेरिकानि अबस्थाया दुर्बल जागोन बे बाथ्राखौ बिथाङा मानो सानाखै आं मिथिया स' बांद्राय आं दुनियादारिनि बाथ्रा नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै बुङा एसेबां बुंनानै आंनो केपाबिलिटि गैया नाथाय नोंथांमोननो इनफरमेसन होनो गोनांमोन जाय पानामा केनेलखौ नोंथांमोना मिथियो बै पानामा केनेलखौ बिसोर खिन्थु लाफिननायनि लामायाव ग्रीनलैंड बै ग्रीनलैंडखौ नोंथांमोना मेपआव नुदों जानो बहुत गिदिर नुयो इन्डियानिख्रुइबो गेदेरसिन नुयो नाथाय इन्डियानिख्रुइ फिसा बियो बै ग्रीनलैंडखौ डेनमार्कआ सालायो आरो बे डेनमार्कआ जाबाय इउरपनि मोनसे हादर नाथाय बै इउरपनि हादरफोरनिफ्रायनो फिन सेफिनसिगोन आमेरिकाया ग्रीनलैंडखौ आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जाबाय डनाल्ड ट्राम्पनि लेक्सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों मिथिबोयो जि आलास्का जायखौ रासियानिफ्राय बायदोंमोन मोनसे समाव इउएसएआ बै आलास्कायाव मा गोबां ट्रिलियन क्रर इनभेस्ट खालामनो थांगासिनो दं आमेरिकाया आरो बैहाय थावखौ दिहुनगोन थावखौ दिहुननानै मा खालामगोन बुहुमनि हादरफोरनो फानगोन कारन आलास्कायाव बहुत माने खनि मुवा दङ थाव दङ बैखौ दिहुननानै मा बुहुमनो फानगोन जाय आमेरिकाया मोनसे समाव पल्युसन कन्ट्रलनि थाखाय बुहुमनि जि बुहुमनां दुंसारनाय बेखौ रैखा खालामनो थाखाय खामानि मावबोदोंमोन नोंथांमोना मिथिगौ पेरिसाव जानाय गोरोबथा बेबायदि आबहावानि थाखाय गोरोबथा गोबां जायो गोबां सावरायनाय जायो नाथाय बेबायदि जि गोरोबथा बेनिफ्रायबो बेबायदि आफादनिफ्रायबो आमेरिकाया ओंखारनाय मोनसे टारगेट लादों जे बुहुमाव पल्युसनजों थैलाङो मा जायो जाबाय था नाथाय आमेरिकाया सबनिबो बस जों जोंनि बिसयल' सानगोन गुबुननि बिसय जों साना बुहुमनि बिसय जों साना इउरपनि थाखाय जों मानो साननो बिसोरथ' जोंनि थाखाय साना आं मानो साननो स' जास्ट लाइक गथ' गोरलैनि बायदि जादों आरो
बिनिखायनो आं बुंगोन साफ्रोम गोरों गोरा मानसिखौ बुंगोन जाबायदि आमेरिकाया गासैबो टेक्न'लजियाव बुहुमखौनो गादबनानै दोनदोंना बैबादि टेक्न'लजिखौ बानायनो नाजानांसिगौ अब्लासो आमेरिकाखौ जों टाक्कार होनो हागोन लोगोफोर स' नोंथांमोना बुजिबाय